हेल' लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ। लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे टपिकनि सायाव भिडिअ लाबोदों। बेनो जाबाय, जुदि नोंथाङा दासिमबो आधार कार्ड आपडेट खालामाखैबा बेखौ मबाइलजों बोरै खालामो। आरो जुदि नोंथाङा आधार कार्डखौ आपडेट खालामखांबायबा बे नोंथांनि आधार कार्ड आपडेट खालामनाया जागोन ना जायाखै बेखौ बोरै चेक खालामफिनो। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा बे भिडिअखौ इउटुबाव नायदोंबा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ थुलां। लोगोफोर, बेबायदिनो गोदान गोदान आरो इम्परटेन्ट भिडिअ आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोबा नोंथांनाव सिगां नटिफिकेसन फैनाय बायदि। आरो लोगोसे जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम। लोगोफोर, नोंथाङा जुदि आधार कार्ड आपडेट खालामनांगौबा नोंथाङा नोंथांनि मबाइलजों गोरलैयैनो खालामनो हायो। आरो जुदि नोंथाङा आधार कार्डखौ आपडेट खालामखांबायबा नोंथांनि आधार कार्ड आपडेट खालामनाया जागोन ना जायाखै बेखौबो गोरलैयैनो मबाइलजों चेक खालामफिननो हायो। लोगोफोर, आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बोरै मबाइलजों नोंथांनि आधार कार्ड आपडेटखौ खालामनो, एबा जुदि नोंथाङा आधार कार्डखौ आपडेट खालामखांबायबा बे नोंथांनि आपडेट खालामखांनाय आधार कार्डआ जागोन ना जायाखै मबाइलजों स्टेप बाय स्टेप खालामनानै खोन्थालांगोन। लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायगोन होननानै। नोंथांनि आधार कार्डखौ आपडेट खालामनो थाखाय नङाबा नोंथांनि आधार कार्डखौ आपडेट खालामनाया जागोन ना जायाखै बेखौ नायनो थाखाय नोंथाङा नोंथांनि मबाइलनि जायखिजाया ब्राउजारावनो थां। आङो दा क्रोम ब्राउजाराव फैबाय। नै क्रोम ब्राउजाराव खामानि मावनो मोजां जायो नालाय। बेनि उनाव बे सार्चआव माय आधार लगिन बिदि टाइप खालामनानै सार्च खालामनानै लाबानो जाबाय। सार्च खालामनाय लोगो लोगो नैबेयाव पास लिंक नुगोन। नै बेयाव थुना हो, माय आधार लगिन, माय आधार UIDAI बेयाव थुना होबानो जाबाय। बाव थुनाय लोगो लोगो नै बिदि फैगोन। नै बेयाव लगिननि अपसन नुगोन। नै बाव थुनानै होनानै लगिन जाबानो जाबाय। बेयाव नोंथांनि आधार कार्ड नाम्बार आरो केपचाखौ होनानै ला। आधार कार्ड नाम्बार आरो केपचा होखांनायनि उनाव जेब्ला लगिन विथ OTP-आ ग्रीन जायो, ग्रीन कालारनि जायो, होमबा बे लगिन विथ OTP बेयाव थुना हो। होमबा नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बाराव OTP थांगोन, जे मबाइल नाम्बारा नोंथांनि आधार कार्डजों लिंक। बेयाव होमबा OTP-खौ होनानै ला। OTP होखांनायनि उनाव लगिनआव थुना होबानो जाबाय। लगिनआव थुनाय लोगो लोगो नैबेयाव फार्स्टआव नुगोन। नै डकुमेन्ट आपडेट, बेयाव नोंथाङा थुनानै आधार कार्डखौ आपडेट खालामनो हागोन। आरो आधार कार्ड आपडेट खालामनायनि समा नैबाव नुखागोन। नै 14/06/2025 बेसेबां नोंथाङा जुदि आधार कार्डखौ नोंथांनिखौ आपडेट खालामोबा होमबा फैसा थाइसेबो होआलासिनो आपडेट खालामनो हागोन। आरो जुदि बेनि उनावबा नोंथाङा आधार कार्ड आपडेट खालामनायाव फैसा होनांनोबो हागौ। आरो जुदि नोंथाङा आधार कार्ड आपडेट खालामखांनायबा होमबा मा खालाम, नोंथाङा खेमसे चेक खालामबानो जाबाय नोंथांनि आधार कार्ड आपडेट खालामनाया जागोन ना जायाखै। बेनि थाखाय नोंथाङा गाहायथिं थां। गाहायथिं थांनाय लोगो लोगो बे लास्टआव नुखागोन। नै रिकुवेस्ट, बेनि गाहायाव नुखागोन। नै कमप्लिट। जुदि नोंथांनि आधार कार्ड आपडेट खालामनाया जायाखैबा बा डकुमेन्ट आपडेशनाव गोजा रेड कालारनि ओंखारगोन। आरो दा कमप्लिट जाबाय नालाय बेखायनो कमप्लिटेड बिदि ओंखारबाय। नै नोंथाङा बेखौ चेकबो खालामनो हायो। जुदि माबाफोर प्रब्लेम जादोंबा होमबा बाव रेड कालार ओंखारखागोन। ओमफ्रायो गोदानै आपडेट खालामफिननो थिनगोन। जुदि नोंथाङा आपडेट खालामाखैबा होमबा गोजौथिंजाय थांफिन। गोजौथिं थांनानै बे डकुमेन्ट आपडेशन नैबाव बेयाव थुना होबानो जाबाय। थुनाय लोगो लोगो नैबाव बेबायदि लिरनाय फैगोन। नै बेयाव गाहायाव दिस सार्भिस इज फ्रि अफ कस्ट टिल 14/06/2025 बेसेबाङाव आधार कार्ड आपडेट खालामनाया फैसा होनाङा। आं अलरेडि नोंथांमोननि सिगाङाव बुंखाबाय। दा बेखायनो नोंथाङा मा खालाम, दानिया नैबे नेक्स्टनि अपसनाव थुना होबानो जाबाय। नेक्स्टनि अपसनाव थुनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन। नै होमबा आरोबाव नेक्स्टआव थुना हो। नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो नोंथांनियाव भेरिफिकेसननि थाखाय अलरेडि नोंनि डिटेल्सआ फैखागोन। होमबा गाहायथिं थां।
गाहायथिं थांनानै नैबाव मोनसे बक्स नुगोन नै फिसानो राउन्ड, बेयाव मार्क खालामनानै लाबानो जाबाय एबा थुबानो जाबाय। थुनानै नैबे नेक्स्टआव थुना हो। होमबा बेबायदि फैबाय नै, होमबा नैबे फार्स्टआव नुगोन नै प्लिज आपल'ड प्रुफ अफ आइडेन्टिटि डकुमेन्ट्स, बेयाव नोंथांनि डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनानै लाबानो जाबाय। बेनि थाखाय नोंथाङा नैबाव थु, बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथाङा नुगोन नोंथाङा मा मा डकुमेन्ट्स होनो हायो। बेनि थाखाय नोंथाङा मा खालाम, नोंथाङा जाय डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामगोन बेखौ नोंथाङा फट' खेबग्रोनानै लाबानो जाबाय मोजाङैनो क्लियारलि। आरो जुदि नोंथांनि डकुमेन्ट्स आपल'ड खालामनाया क्लियार नङाबा नोंथांना रेजेक्ट जानो हागौ। माने रेजेक्ट जाखायो, आं अलरेडि जोंनि आइनिखौ खालामदोंमोन, रेजेक्ट जादों। दा बेनि थाखाय मा मा डकुमेन्ट्स होनो हायो बेयाव थुनानै नायबानो जाबाय। बेयाव नोंथाङा बायदि बायदि रोखोमनि डकुमेन्ट्स होनो हागोन, जेरै ड्राइभिं लाइसेन्स, इन्डियान पासपर्ट, नेग्रा जब कार्ड बायदिखौबो होनो हागोन नोंथाङा। गाहायथिं थां, गाहायथिं थांबा पान कार्डबो होनो हागोन नै। होमबा जुदि नोंथांनाव पान कार्ड दंबा, जोंनावथ' बयनावबो पान कार्डआ थाखायोआनो, होमबा बे पान कार्डखौ सेलेक्ट खालामना होबानो जाबाय। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नैबाव थुनानै नोंथांनि पान कार्डखौ आपल'ड खालामनानै लाबानो जाबाय। आपल'ड खालामखांबा नैबाव 100% जाखागोन दे, जुदि नोंथांनि डकुमेन्ट्सआ आपल'ड जाबायबा। बेनि उनाव गाहायथिं थां, गाहायथिं थांनानै बाव नुबावगोन नै गाहायाव नेक्स्टआव प्लिज आपल'ड प्रुफ अफ एड्रेस डकुमेन्ट्स, बेयाव नोंथांनि एड्रेस प्रुफ थानाय डकुमेन्ट्स आपल'ड खालामबानो जाबाय। बेनि थाखाय नोंथाङा दहाय थुनाय बायदि नै बिदियाव थुनानै डकुमेन्ट्सखौ सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। नोंथांनियावथ' भटार कार्ड थाखायोना, भटार कार्डखौ बेयाव आपल'ड खालामबानो जाबाय। डकुमेन्ट्स आपल'ड खालामखांनायनि उनाव नैबे बक्सआव थुना हो, बक्सआव थुनानै नैबे नेक्स्टआव थुना होबानो जाबाय। होमबा नोंथांनि आपडेटआ जागोन आरोना लोगोफोर। आपडेट जानाय लोगो लोगो नोंथांनाव एक्न'लेजमेन्ट नाम्बार फैगोन, होमबानो नोंथांनिया आपडेट जाबाय आरो। बेनि उनाव नोंथाङा सप्तासे नङाबा सप्तानैसोनि उनाव खेबसे चेक खालामफिनबानो जाबाय नोंथांनि आपडेट खालामनाया फुरा जागोन ना जायाखै। जुदि नोंथांनि डकुमेन्ट्स आपल'ड खालामनाया क्लियार नङाबा मालाबा मालाबा रेजेक्ट जायो, बेखायनो खेबसे चेक खालामफिननानै लाबानो जाबाय नोंथांमोना। बेबायदियैनो नोंथाङा नोंथांनि आधार कार्डखौ आपडेट खालामनो हागोन, बेबो नोंथांनि मबाइलजोंनो। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदों होननानै। जुदि नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम, लोगोसे भिडिअखौ शेयार खालाम।